खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि ट्राइबेलफोरखौ संबिजितारि मोनथायफोरनि फारसे सांग्रां खालामनो सिसिट'वाया हादरारि थाखोनि मावबादा खुंदों। सिसिट'वानि बानजायनायाव दिनै आसामनि ट्राइबेल सुबुंफोरनि संबिजितारि मोनथायनि रैखाथिखौ लानानै गुवाहाटी गणेशगुरियाव थानाय PWD एन्ड ट्रेनिं सेन्टाराव थानाय नब्लाङाव हादरारि थाखोनि मावबादा खुंफुंदों। इमप्लिमेन्टेशन अफ द एसटिस एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 आयदाखौ लानानै खुंफुंनाय मावबादा हाबाफारिखौ बेखेवो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव बिथाङा। आसामाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो। बेबादिनो मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' फिसानि गोब्राब जखम जायो। हरनि 11 रिंगासो समाव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा मानास हाग्रामानि साखाथि कुक्लुं हादाननि 5 नाम्बारनि रामोन नार्जारिखौ हाग्रानि मैदेरा आदार नागिरनो फैनाय समाव गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव रामोन नार्जारिया गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय बिथांखौ बिजनीनि फेटागाव सरकारि फाहामसालियाव लांना फाहामथाय होयो। क'क्राझार जिल्लानि बांगाल दबायाव दुंहाव थासारि सोमजिदों। PCDCनि सोद्रोमाजों लोगोसे नखरनि सुबुंफोरखौ गाग्लोबनायाव खनसेर आलिया जखम जायो। क'क्राझार आरो धुबरी जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय बांगाल दबायाव सोमजियो बे जाथाया। PCDCनि सोद्रोमा आरो गुबुन गंसे नखरनि गेजेराव सोमजिदों दाङाबाजि। नाइकआव PCDCनि सोद्रोमा UPPL दोलोनि सोद्रोमा हासानुर इस्लाम आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ गुबुन गंसे गामिनि खनसेर आलि मुंनि सासे सुबुङा गाग्लोबनायाव जाथाया दुंहाव महर लायो। चिरांनि काजलगावआव हाग्रामा महिलारि BPFनि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 900 गोदान सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPFआव जयेन जायो। BPFआव जयेन जाफैनाय सोद्रोमाफोरखौ हाग्रामा महिलारिया दोलोआव बरायना लायो। बेबादि हेफाजाब होफैनाया BPFनि थाखाय गोजोननि इसारा होनना फोरमायो हाग्रामा महिलारिया। लोगोसे प्रमद बर'नि हाबा हुखायाव गोजोनैनि थाखाय बे सोद्रोमाफोरा BPFआव हेफाजाब होदों होनना बिबुंथि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा। बर' हारिनिफ्राय देग्लाय निट आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा सा 9 होनना मिथिनो मोन्दों। बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि मुं फारियै बाक्सा जिल्लानिफ्राय नेपसुन बर', हिरकज्योति बर', हरेन्द्र मोसाहारि, काबेरि बसुमतारि, उदालगुरि जिल्लानिफ्राय अर्चना बर', मुलुग बर', चिरां जिल्लानिफ्राय नुरि ब्रह्म, क'क्राझार जिल्लानिफ्राय प्रनय ब्रह्म, धेमाजि जिल्लानिफ्राय हरेन्द्रनाथ मोसाहारि। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।